आदिवासी साला बोका सुधा कहाँ से आया है तुम जैसा आदिवासी? अपन जे एफआईआर दर्ज कर ली और हमरे मने ये बात कहे चाहिए आई जे म्हणजे इतना साहस कहाँ से पावे ना। एक कमान आदिवासी एक समान जय जोर का नारा है। तो खुलुमबाय बयखौबो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों इम्पर्टेन्ट ना। तो सासे जे बर' आइजो फेसबुक पेज सालायो बिथांखौ माने आदिवासी फरायसा आफाद बा आदिवासी हारिफ्रा माने केस होदों आरो दा बिथांखौ मानि थाखाय केस होदों मानि जाहोनाव आं नोंथांमोननो क्लियार फोरमायगोन। नोंथांमोना बयबो मिथियै जानांगौ माने मेगना एसे प्रब्लेम जादों आरो दै एकदम माने मेगन गाज्रि जादों। थेवब्लाबो आं नोंथांमोननो नैबे आपडेटखौ माने इम्पर्टेन्ट आपडेटखाय शेयार खालामनो थाखाय भिडिअ खालामनाय जादों। थ' नोंथांमोना नायलांब्ला बुजिगोन। साननैसो सिगां बर' आइजो फेसबुक पेज सालायो बिथाङा नोंथांमोना नैबेखौ सिनायखायो जानांगौ माइना बसुमतारी बिथांनि पेजआ। ओमफ्राय बिथाङा आदिवासिफोरखौ माने बिराद रायो आरो आदिवासी हारिफोरखौ माने गोबां गाज्रि रायो। दा बेखौ आदिवासी फरायसा आफादफ्रा माने गासैबो फरायसा आफादजों लोगोसे गासै गौथुमफ्रा गोरोबनानै माने ज' जानानै बिथांखौ माने केस होनाय जाबाय आरो बिथांनि सायाव माने बिथांखौ मुसखा खालामनानै बिथांनि सावगारिखौ मुसखा खालामनानै सावदों। बिनि सायाव माने धर्नाबो खालामदों आरो दा बेफोरबायदि नुनो मोनदों। ओमफ्राय माबायदि रायदोंमोन आं एसे भिडिअ क्लिपखौ खोन्थागोन आरो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायलांजोबबानो बुजिबाय। आदिवासी साला बोका सुधा कहाँ से आया है तुम जैसा आदिवासी? अभी ट्राइबल हुआ भी नहीं है, अभी सक्सेस भी नहीं हुआ है, इंसान को तोड़ ताड़ करेंगे। हाँ, अभी कुछ भी नहीं हुआ है। गोरों का खून है ना बहुत ज्यादा गर्म होता है। जेल एक कमान आदिवासी एक समान जय जोर का नारा है। जय जोर का नारा है। भारत देश हमारा है। जय जोर का नारा है। भारत देश हमारा है। जय जोर का नारा है। भारत देश हमारा है। एक तीर एक कमान आदिवासी एक समान। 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 आदिवासी समुदाय को गाली देने वाले होशियार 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 यो केटीले चाहिँ गाली दिएको छ आदिवासी समुदायहरूलाई चाहिँ साथीभाउ। त्यही भएर चाहिँ यसको पुतला जलाउन आँटेको छ। त्यही भएर यहाँनिर रेली गर्दैछ मालबजारमा। तो जिस तरीका से हमरे मन अपन फेसबुक के माध्यम से अपडेट दी रही हमरे मने और कही रही कि 4:30 बजे का जो टाइम है के हमरे मने एफआईआर करे लेकिन माल थाना आवत कह के तो काफ़ी आदमी मन के हमरे मने बोला रही। काफ़ी भाई मन आलाई साथ में हमी का साथ देवे के लेकिन कंधा से कंधा हाथ से हाथ मिलाई के हमरे मन आली एक जगह में और आई के जे भी हमी के आदिवासी समुदाय के जो गाली दिलक सेकर विरोध में हमरे मने आज एफआईआर कर ली। एफआईआर कॉपी है के और जो मेजो बाबू है के से आश्वासन जनालक और कहलक कि हाँ ये व्यक्ति जे भी है के जही कर भी है के इस तरीका से अपमानजनक गाली देवे केकरो भी अधिकार ना लगे। हर एक सदस्य हर एक समुदाय अपन अपन उमन के राइट के उमन अपन तरीका से जिए सके ना। तो कोई भी समुदाय के इस तरीका से समुदाय का नाम लेके इस तरह से अभद्र तरीका से गाली देवे केकरो भी अधिकार ना लगे। पुलिस के हमरे मने आशावाद आई हमी के विश्वास है कि पुलिस कानूनी कड़ा स्टेप लेवी और हमें के न्याय मिली। और हमरे मन कहे चाहते कि जहीं से भी वीडियो के हमरे मन के जो देखो था जितना भी हमारे जो डुअर्स करा आसाम में जो मना है से मन के भी यह बात कहते कि जब भी कभी जरूरत पड़ी अपन समुदाय के लेकिन खड़ा है लेकिन से गरी आबा। और जो बाकी जितना भी हमारे जो सोशल मीडिया में जो डिजिटल क्रिएटर मना है से मन से भी एक तो सवाल है का तोहर जिम्मेवारी नहीं बनल कि जब कोई आदिवासी समुदाय के ऊपर यदि बात उठे लो आज देखे लेकिन मिलल हम ही करी इस डुअर क्षेत्र में बहुत सारा आदिवासी का नाम से अपन सोशल मीडिया प्लेटफॉर्म में चैनल खोल के रह गए, पेज खोल के रह गए। सोशल मीडिया में देखिए आदिवासी बिस्कुट बोल के भी कुछ नाम है, ठीक है, आदिवासी का बहन बोल के नाम है, आदिवासी सेब कह के है, बहुत विभिन्न तरीका का नाम से स्पीड आदिवासी मतलब बहुत तरीका से मैं बता तो मैं बता तो ही और तोरे मन भी जानो था कि मैं केकर बारे में बात करो तो का ई मन खाली अपन जो सोशल मीडिया में जो कंटेंट बनाए ना इका कंटेंट खाली इसने खाली ही बना पाए का
जब कभी भी आदिवासी कर जब ऊपर बात आई उकर ऊपर जब अत्याचार हुई व उमन कर ऊपर लांछन लागल जाए तो ई मन कर साथ में खड़ा का उमन कर का अधिकार नहीं के उमन का दायित्व नहीं बनल का उमन आदिवासी कर इतना उमन अपने आप के आदिवासी सोच के डोमिनेट सोचन का अपने आप के हमरे मन के आदिवासी होकर कर बहुत ज्यादा गर्व है। हमरे मन के आदिवासी है कि देश कर भूमि पुत्र है कि देश कर मूल निवासी है कि हमरे मने आज आदिवासी हम कर लेकिन एक तो गर्व कर बात है कि हमारे देश का राष्ट्रपति जो फर्स्ट सिटीजन ऑफ इंडिया जो कि हमी का देश का राष्ट्रपति वो भी आदिवासी है के तो आज हमरे मन के है चलते हमी के ज्यादा गुस्सा अलग और खौफ अलग कि आदिवासी जाति के इतना नीचा देखा कर लेकिन जो मैंने प्रयास कर रहे से कि हमें मुंह तोड़ जवाब देख लेकिन हम तत्पर रही जब भी कभी भी आदिवासी के ऊपर इस तरह से बात उठी बातें चल हुई हमरे मने जितना भी हो 100 हो चाहे 1000 हो चाहे 1 हुई आवाज हमेशा इस तरह से कुछ उठा जरूरी है कि आदिवासी के नाम से मन बहुत मतलब गलत वर्ड यूज करते हैं। आज आदिवासी मतलब क्या है आदिवासी है कि आदिकाल कर वासी बहुत पुराना मूल निवासी आज उसन देखे जाल से अगर आदिवासी समुदाय के वो औरत ठो गाली दे है मतलब क्या होला हमारे वीर बिरसा मुंडा वो भी आदिवासी है के सिद्धू कान्हू वो भी आदिवासी है के हमारे राष्ट्रपति भी आदिवासी है के इसे इवेंट की हमारे जो बंगाल डुवर्स कर MP MLA भी आदिवासी है के तो सबको क्या गाली दे है तो मैं यही चाहूँ ना आग्रह करो ना कि रोरे मन से वीडियो के देखा थी कि आवाज सख्त आवाज को उठाओ। आज हमारे मालवाचक थाना में हम निमन आई FIR दर्ज कर ली और आश्वासन मिल खबरे के बाकी बार रोरेगर ऊपरे आहे कि आदिवासी के टैग लगा जरूरी है कि ना के अगर रोरे मन अपने आप के आदिवासी सोचिला खाली आवाज के उठाए चाहिए कि गोटा आसाम गोटा बोड़ो जाइत तक जानी जो का उमन माने गाली दिले आदिवासी समुदाय गलती कर लें थारैनो नोंथांमोना नुबाय जानांगौ जब माइना बसुमतारी बिथांखौ केस होबाय आरो बिथांनि सायाव मा फोरमायदों तो बिथांमोना बुंदों जे आदिवासीफोराबो इसेबां गोलैसोनाय हारि नङा तो बिथांमोनाबो संबिधाननि मथे बा हारि हिसाबै थांना थानायनि मोन्थाय दङ आरो हारि हिसाबै जे गावनि मोन्थायखौ बिनायनि अधिकार दङ बेवहाय जुदि सोरबाया गाज्रि रायोब्ला बेखौ जों सहायनानै थाया दा बे बाथ्राखौ बुंदों तो बे नंगौ मानसि हिसाबै हारि हिसाबै जाति हिसाबै थांना थानायनि मोन्थाया बयहाबो दङ बयहाबो अधिकार दङ बिनायनि थाखाय नाथाय बेवहाय जोङो जोंनि गोरोन्थिखौ नायागारानो बा सोरखौबा गाज्रि रायनानै बा जों गावखौनो समाधान खालामना लागोन बे बाथ्राया मालाबाबो जाया। दिनै बे सिस्टारा नुबाय नोंथांमोना बिथांनि जितु फेसबुकआव थाङोब्ला जेबो गैला ओरैबायदि माने लक जाखाबाय आरो माने भिडिअ सिडिअ जेबो गैला आरो पुरा बेबायदि फट' मोनसेल' जानानै दङसै दा बिथाङा गोबां रायबोबाय दा बे मोनसे गावनि लाइफखौनो अलखदाव खोलैना लानाय नङा होमबा दिनै रायनांगौआ गावनि न'खरनि मानसिखौसो बांसिन रायनांगौ दा बिसोरखौ बांद्राय रायनायनि दरखार गैया दिनै गावनि न'खर दैदेनग्रा बिगोमाफोरानो गावनि न'खरखौ सामलायनो हायाखै दा बिसोरखौ रायनानै गावनि लाइफखौ मानो बिपदाव खोलैना लानो बेखायनो आं खावलायदों दा बेफोरबायदि गुबुनखौ इसेबां रायनो दरखार गैया। दिनै जोंनियाव काउन्सिल गभर्नमेन्ट दङ काउन्सिल गभर्नमेन्टआनो बा जोंनि बर'निनो गेदेर दैदेनगिरिफोर दङ पलिटिसियान लिडारफोर दङ बैसोरनो जेबो जिंगा सियाखै जेबो खर' दुङाखै दा अब्ला जोंफोरबायदि फिसा क्रिएटरफोर बा जोंफोरबायदि आसुगुर गावगासिनो मानसिफ्रा बैसोरनि सायाव सोरबा कच राजबंशी सोरबा आदिवासीफोरखौ रायनानै मा मुलाम्फा जानो गावनि लाइफखौसो बरबाद खालामना लागोन गावनि लाइफखौसो माने बिपदाव खोलैना लागोन। दिनै बिथांमोना फंसे बाथ्रा बुंदों जिहेतु नैबे आइजोआ बर' आइजोआ माइना बसुमतारी बिथाङा जितु रायनाय आरो बिथांनि सायाव फायर होनाय केस होनाय बेखौ सारा आसामनि बर'फ्राबो मिथिथों आरो बेखौ हाजासे शेयार खालाम होननानै बिथांमोना बुंदों आरो बेबायदि आयेन दा उनाव आरो बेफोरबायदि थासारिया दा सोमजिथों। साननैसो सिगां नोंथांमोना नुदों आसाम हेराल्ड ने क्या सोच के रखा है ये जो तुम लोग कर रहे हैं तोड़फोड़ क्या हमारा ST कैंसिल होगा नहीं होगा नैबेबो जोंनि बर'फोरखौ बिराद रायदोंमोन दा बेखौबो केस होदों मानोना हारि हिसाबै थांना थानायनि मोन्थाय दं हिसाबै सोरबा जुदि गाज्रि रायोब्ला सोरजोंबा जुदि रायजायोब्ला बयहाबो दुखु मोनखायो बयबो हारिया दुखु मोनखागोन आदिवासीफोरा जोंखौ रायोब्ला जोंबो दुखु मोनगोन आरो जों आदिवासीफोरखौ रायोब्ला बिसोरबो दुखु मोनखागोन दा बेफोरबायदि बाथ्रा आरो बेखायनो जों ससियेल मिडिया नों कन्ट्रोभार्सि खालामनो लाब गैया आंबो बानायो भिडिअखौ आंबो बुङो बिसोरनि एगेन्स्टआव आंबो कन्टेन्ट बानायो नाथाय आं बेफोरबायदि जाय सोदोबा गनायजाथाव नङा बेफोरबायदि सोदोब बाहायनानै आङो कन्टेन्टखौ बानाया भिडिअआव माने आं बाथ्राखौ बुङा आरो जास्ट माने लिगेल हिसाबै थांनांगौ
पइन्टखौ लानानै बाथ्राफोरखौ बुंनांगौ जानला मोनला बिसोरबायदि रायनानै गावनि लाइफखौ माने बिपदाव खोख्लैनाङा दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रानो जेबो खर' सायाखैब्ला जों फिसा फिसौ मानसिफोरा खर' सानानै बिसोरनि सायाव बाथ्रा बुंबाय थानानै गावखौ माने बिपदाव खोख्लैनानै लाब गैया आरो दा आं बांद्राय बाथ्रा बुङा बिनि सायाव नोंथांमोना मा बुजि मोनखो मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय